खुंफुंदों। बे मेलानो जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि देग्लाय जानो गोनां 57थि बोसोरसालिया जथुम्मा। बेयो मोनसे टार्मिनेटिं सेसन। दा बे जथुम्माखौ जोङो नैबे बासबारि गोजौ फरायसालियावनो खुंफुंगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै मोनसे राफोद बानजाय आफाद दानानै लानो हाबाय आरो जोङो अक्ट'खौबो थि खालामबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 20 आरो 21 अक्ट'खालि जोङो बे जथुम्माखौ खुंफुंगोन आरो बे जथुम्मायाव जोङो गोबां हाबाफारि लादों। बेवहाय जोङो सोलोंथाइनि बागै जोङो सेमिनार लागोन आरो मोनसे थुनलाइयारि बादायलायनाय फरायसाफोरनि गेजेराव जों बेखौ लागोन आरो जोङो बर' थुनलाइ आफादनिनो गाहाय नेहाथारि नीलिकान्त गयारी बिथांखौ जोङो जोंनि जानो गोनां थान्दै मेलाव बेखेवगिरि आलासि महरै जोङो हांख्रायगोन आरो गेवलां मोनसे लागोन। जोङो बे गेवलां मेलाव बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारी बिथांखौबो जोङो खावलायगोन आरो बेनि बागैबो जोङो गोबां सोलोंथाइगिरि, गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो सेमिनारखौ खुंगोन आरो जोंनि दा सोलिबाय थानाय जे बर' बिजोंनि हालोद आरो बर' फरायसालिनि जे थैहां बोरावहां हालोद, बर' बिजोंखौ जोङो जोंनि रायजो राजाया फोथायनो हायै बे मोनसे जोंनि गाज्रि फोथायनाय, बेखौ लानानैबो जोङो सेमिनार खुंगोन। बेनि थाखाय जोङो बुंथिगिरिफोर, मोजां मोजां बुंथिगिरिफोर जों लाबोनानै सेमिनारखौ खुंगोन। मिजिं थिदों जोंनि बे जे खुंनो लानाय 57थि बोसोरसालिया जथुम्मा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि, बेयो गाहामै गाहाम खुंफुंजागोन। जाहा मोनसे गोख्रों माने खुंफुं आफाद दानानै लानाय जाबाय। जयमन्त मुसाहारि जोंना आफादगिरिया आरो दुलाल बसुमतारी बिथाङा नेहाथारि गुबै आरसिनि आरो जोंहा फाइनान्सियेल साब कमिटिबो दानानै लानो हाबाय। लाबेन्द्र बर' बिथाङा चेयारमेन आरो बिथांजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ। बुद्धदेब नार्जारी बिथाङा कनभेनर। गोबां जोङो दालाइ आफाद दाबावनांगौ दङ। जोङो बे आफादखौबो जोङो बावैसो उनावहाय दानानै लागोन। दा रायजो राजा बयखौबो आं खावलायदों, बे ओनसोलनि रायजो राजा बयखौबो माने लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जानो गोनां जे हाबाफारि बेखौ मोजां मोजाङै जाहाथे जाफुंसार होयो। जोङो गाजा गोमजायै, समायनायै, आब्रुथियै हारिमु दिन्थिनायनि गेजेरजों जोंजों लोब्बा थानाय माखासे आफादफोरखौ लेंहरनानैबाबो जोङो बे कनफारेन्सखौ एबा जथुम्माखौ खुंफुंगोन। बेनिखायनो आङो आरोबाव खनसेबाव गासै रायजो राजा बिथांखौ जोंनि बे फैगौ डिसेम्बर दाननि 20 आरो 21 अक्ट'खालि जानो गोनां क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे जथुम्मा, बेखौ जाफुंसार खालामो, बेखौ आङो खावलायबावनानै आंनि फोसावनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।